Tipralen, Chunango, Tipralen, Chunayo, Tipralen, Chunango, Tipralen, Chunayo, Tipralen, Chunango, Tipralen, Chunayo, Chuchule walang mading rajapay, ono rumoro sa wahambay. तो हम लोग सपने में भी करेंगे और टेक्निक करेंगे बेलेगे हामबाय दिनैनि बे आथाखौ संनो नामा सारि गाहाम जों दिनै पार्टी आईपीएफटी 48 करमसरानि बखाक्तियै आइसा प्रेस कॉन्फ्रेंस खालामनो थांगौ आबुनि मूलत कारण हंखाय 4 तारिख नवेम्बर 2025 सारा त्रिपुरा गनांगै पार्टी आईपीएफटी सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी लाई थांनाय 11-10-2025 नि सिद्धांत मुताबिक 8टा डिस्ट्रिक्ट सारा त्रिपुरा राज्य 8टा डिस्ट्रिक्ट पार्टी आईपीएफटी नि कायसा अवेयरनेस प्रोग्राम एखाबा पार्टी नि कुथुमुं पांडा डिस्ट्रिक्ट लेवल होननाय आ जागायाव जों जोंनियाव करमसरा डिविजन कमलपुर डिविजन टेकुमाकाट डिविजन जों 3टा डिविजन तियै 4 तारिख नवेम्बर सिनि मनु जे टाउन हॉल एखाबा मुक्त मंच आ जागा जों कायसा प्रोग्राम खालामनो थाङै दं आउनि बागै आं मनो खसारनाय सारा त्रिपुरा राज्य पार्टी आईपीएफटी नि जे दाबुक जे कर्मसूचि बोस्रांनो हादक दङ जे सारा त्रिपुरा राज्यआव जों आगामी दिनाव जे त्रिपुरानि मुभमेन्ट न जों तेबो स्ट्रं एखाबा सेबो क्राक खायनि बागै जों साइटआव लाइजाक जोंनि पार्टीनि डिसिजन सेंट्रल कमिटिनि डिसिजन आबुनि बागै जों फाइनाल 4 तारिख नवेम्बर जों मनुआव कायसा जोंनि कुथुमुं पांडा एखाबा रैली जों खायजानाय आ जागायाव जोंनि पार्टीनि फाइमानजाक फाइनान्सियनि पार्टीनि बरम गोनां जोंनि एक्स एमएलए मानदाय एसेम्बलिनि बरम गोनां सार धीरेन्द्र देबबर्मा बसिफ गेसनि फाइनाय आबुनि यागुल फाइनाय पार्टी आईपीएफटी नि एजीएस काम ट्रेजारार जोंनि एडवोकेट अमित देबबर्मा ते पार्टी आईपीएफटी नि आईडब्ल्यूएफटी नि वाइस प्रेसिडेंट बरम गोनां सुशीला रुपिनी ते आं निजिबो अ पार्टी अ प्रोग्राम नि 4 तारिख नवेम्बर जे डिस्ट्रिक्ट वाइज डिस्ट्रिक्ट लेवल प्रोग्राम नि एज ए चेयरमैन हिसाबै आं निजिबो तंनाय जों आ प्रोग्राम अ फुंनि 11टानि सिमि जों पुलिया जों कुथुम लायमानि परे जों रैली खायमानि परे जों आइसा हल सभा एखाबा जों सभा खायजानाय नाहारमुं न जतन साइमानो सारा त्रिपुरा गोनाङै न साइमानो जे आईपीएफटी पार्टी बिनि कायसन आइडियोलॉजी बिनि कायसन वानसुंमुं जे सारा त्रिपुरा राज्यनि कुंथाय बारानि जे जोंनि परमानेंट सल्यूशन एखाबा जों जे टीटीएडीसी त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल न जों जे त्रिपुरा लैंड सानमानि मूवमेंट आ मूवमेंट तो आगामी दिनाव बोस्रांलांनानै आबुनो चिन नाहारमुं आबुनो तैनो आ प्रोग्राम खायजानानै थांथों एप्रॉक्स जों जे टारगेट खाय दं माने बिनि डिविजन जों मीटिंग और आनि 9 कमिटी में जरा मेंबर्स एखाबा चिनि सेक्रेटारी प्रेसिडेंट संजाक दङ जों ब्रक बाय सालाय प्रत्येक डिविजन नि ए जेटा चिनि बीसी वाइज जेटा चिनि कमिटी खाजाक दं माने आ कमिटी नि जों एप्रॉक्स चिनि और जों हजार होते 1500 बहाय ब्रक जों टारगेट खाय दङ आदिनो लोकथि पान्डा फाइनालि बागै आइथाक दिगि आं मनो कबगनाय चिनि जरा त्रिपुरालैंड हामजांनाय खाजानि ताखौते बहु संनो विशेषकर जों अल लं ट्राइबेली बासिरक लं ट्राइबेली सब डिविजन आन्दार तंनाय रक जत पार्टी नि कालार अ लाया थाङै जों आईपीएफटी एकमात्र चिनि बस थिनांनि चिनि जे जों जेवचिनि एक्जिस्टेंस जे सर्वाइवल दंमोन जों अबनो रखा खायनि बागै चिनि जे दाबि दंमोन आ दाबि इनखा एकमात्र त्रिपुरालैंड जों त्रिपुरालैंड जत साइमानो त्रिपुरालैंड माय आसाक जों अ हावा चिनि त्रिपुरा सारक एखाबा चिनि कुंथाय बारा रक जों अ त्रिपुरा सारक जों थांजागिया आबन बागै आं पाइथागो मनो कबंनाय जत आईपीएफटी सपोर्टार जरा तंनाय
borokno ang o pandao phai manjal bari kobogo tei abo kobok phiro ang je kubuni party ni jara phaina musungnai jara tiprale ni chobo kha join khaina musungnai khaba tiprale ni chobo sungbai samilengai agami dino tiprale ni chobo te krak khaina ni bagai jara bakha song tongnai rok mo hai wansok tongnai rok kha ganang tipra sarna mono koinai a dini 4 tarik November ni program o sungbai baksa phai samilengai sini IPF tini a dini program no success khaina ni bagai ang kobogo jotonon hambai khulumka।